दा हाजार हाजार साबायखर मेलेगानि सायाव। समाज सिबियारि जनेन बसुमतारिनि बाखनायथाव खामानि। गोरिब सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होयो। UPPL BJP राजखान्थि बासियालासिनो गोरिब सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होयो। गावनि रां बाहायनानै समाज सिबियारि जनेन बसुमतारिया एबा जायखौ मेलेखा मुङै मिथियो। 13 नं चिरां बियाबनि सामथाइबारि प्राइमारिनि सिङाव थानाय मोनजिसे गामि सामथाइबारि, आमगुरि, मध्यम सामथाइबारि, इस्ट सामथाइबारि, हेगुरमारि, फ्रेडगाउन, दलगाउन, लावरिपारा, आमलाइगुरि, नर्थ देलगुरि आरो गफारा गामिनि गोरिब नखरनि सुबुंफोरनो गुदुं सि राननानै होयो। जों दा बायनो हाया मानो हाया फिसौफ्रा जोंनि माबाखौ कम्बलखौ होफैनो हादों मोजां, ओमफ्राय जोंबो मोजां मोनदों फिसौफोरखौ। गोजां बोथोर सफैनायजों लोगोसे क्रिसमास फोरबोखौ लानानै गुदुं सि राननानै होयो चिरां जिल्लानि काहिबारि गामिनि समाज सिबियारि जनेन बसुमतारिया। गुदुं सि मोनगिरिफोरा डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों गोजोननाय फोरमायो। गिबियावनो आङो मिडियाफोरखौ खुलुमनाय जासिगोरो। बेनि उनाव आङो जोंनिनो गामिनि मिथिखानाय आरो मेलेगा फंबायखौ आं अननाय जासिहरो। बेनि गेजेराव माने जोंनि गोजां बोथोरखौ लानानै बिस्रा अननानै जोंनो गामिनि बोराय बुरैखौ अननानै अनसुंथाइ होफैदों। बिनि थाखाय आं बुहुद गोजोननाय थाबाय। माने गोदान बोसोरखौ लानानै बा माबा ख्रिस्टमासखौ लानानै अननानै जोंनि गोजां खहायैखौ लानानै नुनानै अनसुंथाइ होफैनायखौ आं बुहुद धन्यबाद होदों। बुहुद गोजोननाय थाबाय आरो बिनि गेजेराव फैगौ बोसोराव आरो जिहेतु बिदि अनलांबाय थानो हागोन आं बेखौ आसा बा मिजिं थिबाय आरो। मेलेगायाथ' जोंनि खासिबारिनिनो जोंनि खाथिनिनो मानसि, जोंहा मिथिखायो, जोंनिनो फंबाय हिसाबै जों मिथिखायो हिसाबै फैगौ आरो समाव जाहाथे जोंखौ अनसुंथाइ होनो हाबावो बेनि थाखाय जों रोजा साबायखर होबाय, मिजिं थिबाय आरो। बिथांखौ नोंथांमोननि गामिनिफ्राय बेसेबांसो सापर्ट खालामो? बुहुद सापर्ट खालामो। आंनि फंबायखौ आङो सापर्ट खालामो होननानै आसा खालामो आरो बेनो। आंथ' खुसि जाबाय आब'। गोजांनाय बोथोर फैबाय, जि जोंनो बेबायदि कम्बलखौ गोजांनायनि होनायनि थाखाय आं गोबां बिसिनि माबाखौ लाखिबाय, बिसिनि अननायखौ नाजावना लाबाय आं। आब' मोजाङै मोनदों आङो दा फिसौफोर अननायाव। जों दा गोजांनाय बहराव कम्बल मोनदों, जों गोजोनदों। आरो बै फैगौ बोसोराव बेबायदि होयोबा जोंनि गोसोआ गोजोनगोन। जों दा बायनो हाया मानो हाया फिसौफ्रा जोंनि माबाखौ कम्बलखौ होफैनो हादों मोजां, ओमफ्राय जोंबो मोजां मोनदों फिसौफोरखौ। बिदिनो जे फैगौ बोसोराव बेबादिनो रानना होबावनांगोन। मा गामि आबै नोंसिना? जोंना सामथाइबारियानो। सोर मुंनि होफैया नोंथांमोना कम्बलखौ? आबौ मेलेगा। ओमफ्राय माबानि खासिबारिनि। औ जाबाय आबौफोर सनाफोर गोजोनदो। औ आंहाथ' 100% गोजोननाय, खारन जोङो सौहाजोबनो हाया बायनाय फोलोमनो फिसा फिसौ दा राननानै होफैदों हिसाबै बुहुद गोजोननाय थादों मेलेगा बिगैनि थाखाय। दा हाजार साबायखर मेलेगानि सायाव। बिराद गोजोननाय थाबाय। मेलेगाया अनखागोनबो नायखागोनबो।